गारि प्लेट माबा माबि होनांगौनो ओमफ्राय बेखौहाय होनानै लाग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय मोनसे आं दाखालि होखादोंमोन आङो बे भिडिअखौ क्लिप होगोन मा जादों ओमफ्राय नैबेखौनो आङो माने स्टेपलारजों खेबनायखौहाय माने बख'हैजानांगौ नैबेयावहाय रेडि जाखांनानैहाय आरोबाव जोङो हस्पिटाल फारसे थांबावगोन स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनोब्ला आरो नायलांबाय थादो आरोना आंजों लोगोसे दायो श'रुमावहाय मोनफैबाय बेनो नै TVS श'रुम ओमफ्राय दिनैहाय फार्स्ट लाबोबाय आरोना प्लेट होनांगौ नै प्लेट गैया सिङाव हाबनोसै गोदान गोदान दंफैयो नामा गारियालाय फैफिननो मोनलायबाय दिनैहाय नै बेखौनो लाफिनबाय रावबो दङ नै माबायदि गारि लानो बाब बे दामब्राफोरनि गोजा नै गासैबो ओरैबो दङ सोरबा सोरबा सालायनो गोसोब्ला नै TVS आरोना गासैबो मोजांथार नामा बेलाय हेलमेट लांफैनो गोसोब्ला नैबे एक्सट्रा आरोना एक्सट्रा प्राइस बेना नैबे बेसेबांथाय आं नायनि आं नैबेखौ हामजानानै दं हेलमेटखौ बेनि माबाया नै लोगोफोर 2599 आरोना ओमफ्राय नोगोद मोजां मोनो आङो बे हेलमेटखौ माने राइडारफोरनि थाखाय बरिया आरोना मोजां मोनो आङो ओमफ्राय लांफैगोन आङो अबयसे फसायो आं बिराद पसन्द जायो नोंथांमोनाबो नायनो हागोन नै एन्ट्रि खालामनोसै सार्भिसिङावबो होलांखानोसै लोगोफोर ओमफ्राय खालामखादों होनबाय नालाय खालामसै गावसोरलाय 500 किल'मिटार जालांदों दा सिङाव दा दिनै फार्स्ट टाइमहाय आं बेवहाय नै बन्द खालामनांगौ बायदि मोनदां एन्ट्रिया बेवहाय हस्पिटाल फारसे फैबाय आवगायलांनोसै हाबहैनोसै सिङावहाय ओमफ्राय जोङो बबेयाव फैदों होनोब्ला रागाद हस्पिटालावहाय ओमफ्राय नायहैनोसै मा रिजाल्ट मोनो एफा गोबाव सोरफोराबो ख्रं ख्रं राबाय माबा होनदों नोंसोरो नै ओमफ्राय नायग्रोनोसै आरोना मा रिजाल्ट मोनो खोनासंनानै लागोन स' लोगोफोर नै अब्ला जोङो हाबनानै लागोन दिनै सोर दंफैयो स्वागत हस्पिटाल नैबो दंखायो लिरनायनि अब्ला जोङो सिङाव हाबना लानि ओमफ्राय आङो सिङाव बारा भिडिअ लालाय लोगोफोर उसुबिदा मोनो आङो लोगोफोर खामानिया जाबाय ओमफ्राय जा ओरै ओरै फुख'नानै एख'योना सानाया हालाय खालिमोन आं दिनैया ओमफ्राय दा गारि सार्भिसिङाव होदों नालाय गारि लायखानोसै ओमफ्राय जों गारि लायनायनि सिगां ओंखाम जालांखानोसै लोगोफोर नायलांबाय थादो फैयै फैयै रेस्टुरेन्ट मोनफैबाय आरोना ओंखाम जानोसै वेलकाम बाजै हटेल अपेन एसे सोर सोर जालादों मोजांथ' जिरायनोसै गोरान गिसि मोनजाजोबमोन अमा नै औ जायो होलांजोब जाग्रोनोसै लोगोफोर जायोफ्रामो ओंखारनानै आरो सर'माव थांबावनोसै बे दालि दां नैबे सबाय अनला लाब्रा बे भाजा बे मैद्रु मा मैद्रु जाखोयो ओमफ्राय बेबा मा माबाव मिन्थिला आं नैबे ना बाथोन अमा गिसि बैयो गोरानमोन होनाय अमा गोरान अमा गिसि ना बाथोन माबा माबिया जाखाजोब्बाय जिबायदि जानांगौ जाखाबाय उदैया रोदो रोदो मोनखाबाय बेदरखौनो डाबल लालायनो थाबाय आरो गोरानखाय सार्भिसिं खालामखांबाय टना मोनलायफिननोसै होला दङ प्लेट लागायबावनांगौ नै बेलेन्स बानायगासिनो
बाय दसेल' नांसिगौ बायाखैनो आं थाबाय थानो बाया जायो दान नुलायबाय आंनि स्कुटिया नै गासिबो सार्भिसिं खालामजोबनांगौ हनै वाइटिंआव दंजोबो बैसोरो जोंनि रन होनायनि ना दासो जाबाय 3 घन्टा नेनांबाय आरोना वाइटिंआव दासो समायबाय नै गारि नाम्बारा